खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 फेब्रुआरि रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि, धोन दौलत आरजिना लानो हागोन, रांखावरि बिथिङाव मुलाम्फा जागोन। बृष राशि, सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन, बेफार फालांगियाव खहा गोनां सान जानो हागौ। मिथुन राशि, नोंथाङा साननाय बादि खामानिखौ मावफुंनो हागोन, रंजा खुसिनि सान जागोन। कर्कट राशि, गावनि आंगोजों हरखाब नागारना थांजानो हागौ, गोसोआ दुखुजोंनो रोनावलाबायगोन। सिंह राशि, गेदेर बिबान मोनगोननि आसा दं, गोजौ फारसे दावगालांनो खाबु मोनगोन। कन्या राशि, बुजिस्लाबैयावनो गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। तुला राशि, नखराव जानाय जेंनाफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। वृश्चिक राशि, नोंथाङा गोबां खामानि मावनांनो हागौ, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। धनु राशि, गोदान रादाय खानो हागोन, नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। मकर राशि, जानाय लोंनायाव बाहागो लाफानो खाबु मोनगोन, रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि, मावनो लानाय खामानिया फेलें थांनो हागौ, गोबां जिंगासिनांगोन। मीन राशि, सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन, जेरावखि थाङा सोफै सोफै खालामजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिअथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।